दिनै हाग्रामा हानजाया बा बिपिएफआ गोबां सावरायलायनायखौ जों खोनानो मोन्दों लोगोसे जोंनि सासे जासि जानानै लाइ बिसिग्रा होनना जायखौ बुङो माने खाय पातसिरा होनना बुंग्रा सासे माने इउपिपिएलनिनो एमसिएलए बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा जोंनि इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जयेन जाफिनबाय खारन अरिजिनेलि बिपिएफआनो खामोन बियो जेला हाग्रामाया बिखौ जोगदावलि खालामबाय बे समाव बिथाङा आश्रय नागिरनानै इउपिपिएलआव फैदोंमोन बेखायनो जोंनि प्रमद बर' बिथाङा बिथांनो बिराद मोजां मोनसे सन्मान होदोंमोन मानसि हिसाबै खारन इउपिपिएल हानजाया मानसिखौ मानसि हिसाबै सन्मान होनो सिनायनो हानाय गुना इउपिपिएल हानजायाव दङ प्रमद बर'नाव दङ आरो बेनिखायनो बिथांखौ माने जोंनि बिथां फेरेंगा बा रनजित बसुमतारिया गावनि सिटखौनो हेगारलायना होनानै बिथांखौ गेलेहोना देरहाहोदोंमोन आरो जोंनि इउपिपिएलनिनो अपोजिसन लिडार खालामनाय जादोंमोन बिथाङा गोबां मोनसे माबा होनाय जादोंमोन नाथाय बेखिनियाव कन्टुस्ट जायालासिनो दिनै माने बिथांनो हाग्रामाया बिटिसिनि डिपुटि चिफखौ होगोन होननानै बुंनायनि थाखायनो बिथाङा जयेन जादों होननानै जों मिथिनो मोन्दों आरो बिथाङा दिनै गासैबो जायगायाव गावखौ गायनानै लादों बुंथिना लादों जे आङो डिपुटि चिफ जासिगोन होननानै दा बे खोथाया थारै मोजां खोथा माबानि थाखाय खाम्फा बिथांनि थाखाय बा सोनाबारि जोंनि बिटिसिनि थाखाय किन्तु जोंहा मोनसे दुखु फैदों हसाकै जुदि खाम्फाया डिपुटि चिफ जामारोब्ला अदालगुरिनि भैरबकुन्दनि रिहन दैमारि बिथाङा जोंनि डिपुटि चिफ अदालगुरिनि आरो आगे बेसे सिगांनिफ्रायनो जोंनि प्रमद बर' बिथाङा अदालगुरिखौ अननानै अदालगुरिखौ मोजां मोननानै अदालगुरिनि जौगानायखौ लुबैनानै जोंनि थांनाय माने इउपिपिएलनि गभर्नमेन्टनि समावबो जोंहा डिपुटि चिफआ अदालगुरिनिमोन गबिन्द बसुमतारि दा बेनि उनावहाय हाग्रामानि माबायावहाय जोंहा रिहन दैमारियाबो डिपुटि चिफ मोन्दोंमोन आरो बे जोंनि अदालगुरिनि थाखाय गोग्गाथाव पार्टिया गुबुन जाब्लाबो जोङो अदालगुरिनि हिसाबै जोंनि थाखाय गोग्गाथावमोन नाथाय जों खोनानाय मोन्दों माने खाम्फा बरगयारिनो हाग्रामाया होसिगोननो होननाय आरो थारै जुदि खाम्फाया बरगयारिनो होयोब्ला रिहननिफ्राय लांनानै अदालगुरिखौ बेसेबां मुगैनाय जागोन बेसेबां नासयनाय जागोन हाग्रामाया बिथाङा आरो बेखौ जोङो जोंनिफ्राय जों पार्टिनि खोथा नङा जों इन्डिभिजुवेलि पार्सनेलि जोंनि थाखायबा जों बारा मोजां मोना खारन जोंखौ अयनाय खालामनाय जागोन आरो बे हिसाबै खाम्फा बरगयारिया मा हिसाबै गावखौ डिपुटि चिफ मोनगोन होननानै माने जोंनि सोनाबहा रायजोआवहाय गावखौ बिराद मोनसे दल दामबाय थादों होननाय खोनादों आरो बे थारै नंगौब्ला जों बुंनांगोन जे जोंनि बिखा फोरदान बिराद गोरा बुंग्रा रिहन दैमारि सरन बर'मोन बायदि त्रिदिप दैमारिमोन बायदिया आसलते अदालगुरिनि थाखाय जेबो नङा बिथांमोनहा जेबो गैया अदालगुरिनि थाखाय जों बेखौ साननो गोनां जागोन खारन सासे बिटिसिनि मोनसे गिदिर मोनसे पावार डिपुटि चिफ आरो बेबादि बिबानखौ जुदि अदालगुरिनिफ्राय लाना थांफिनजायोब्ला जोंनि थाखाय बारा मोजां नङा आरो बेनिफ्राय बुजिनांगोन दा बिपिएफआ अदालगुरिनि थाखाय नङा अदालगुरिनि मोजांनि थाखाय बिपिएफआ गैया जों बेखौ साननो गोनां जागोन आरो बेखौ रायजो राजाफ्रा सानना नायनाया मोजां जे बिपिएफजों अदालगुरि बासिया माने जेबो मोननाय नङा बा जेबो जाया खारन दिनैनि दिनावबो जोङो नुदों प्रमद बर'नि टाइमाव इउपिपिएल सरकारनि टाइमाव जोंनि बेयाव डिपुटि चिफ सासे इएम सासे सानै इएम जों बेयाव मोननो हादोंमोन नाथाय दिनै हाग्रामानि टाइमाव सासेल' डिपुटि चिफ मोननो हादों बे मा डेभेलपमेन्टआ बोरै जानो अदालगुरियाव बाखियाथ' एमसिएलए गोजासो आरो नायल' जाल' मोनसेल' माने डिपुटि चिफखौ दिनै जुदि लाना थाङोब्ला अदालगुरिनि अबस्थाया मा जागोन बे गतिके अदालगुरिनि बिपिएफआ अदालगुरिनि थाखाय काम गैया जेबो गैया अदालगुरिनि थाखाय बेखौ सानना लानाया मोजां खारन गासैखौबो लाना थांफिनजाजोबोबा मा जागोन आरो जा जिखिनि स्किमनि खामानि मावबाय थादों स्पर्ट्स एकाडेमियानो जा एनआइटिनि मा खामानियानो जा बबेबा नार्सिं कलेजनि खामानियानो जा बे प्रमद बर'नि समावनो सेंसन जाखानाय मोनसेबो दिनै बिथांमोना गोदान
नैबे हाग्रामानि होनाय होनना बुंनो हानाय जेबो माबा गैया जों दा नुबाय थादों फेसबुकआवबो ओंखारबाय थादों चरन बर'आ लायनो एखेबारे ओइ मा होनना बुङो ओइ आधा किला स्थापन खालामनानै आजोर मोनाखैनो नंगौ नुदोंबो आधा सिला स्थापन खालामनाय खिन्थु मोजाङै खबर लाबाय जोङो जे साइडआवहा आधा सिला स्थापन खालामदों लामा दोंसे हमनाय जादों मथे 1.5 लाख 2 लाख 3 लाखनो बबे लामाया 1.5 लाख 2 लाख 3 लाखजों जायो बेसेबां थगायनाय आरो दिनै इलेक्सना जासिगोन नैबे समाव जेबो मोनसे मा होनना बुङो बेखौ ओइ डिपार्टमेन्टेलि कुनु मोनसे एप्रुभेल गैया मा गैया डाइरेक्टलि बिपिएफ हान्जानि सोरबा दालालिया बुंदों आंनो नैबे स्किमखौ नांगौ येस जागोन होनना बुंदों थांना माने अन्थाइ खाम्बा गायसनहैदों कुनु अफिसियेलि मा होनना बुङो सेंसन लेटार टेंट' लेटार जेबो गैया बिराद मिनिथावथाव दिनै आं खावलायदों जेसेबां आधा सिला स्थापन खालामदों बिनि सेंसन लेटारखौ एसे रायजो राजाफोरनो खोन्थायोबा मोजां जागौमोन खोनासंनो मोजां जागौमोन रायजो राजाया फोथायनो मोजां जागौमोन आरो दा जे आसरित धरननि आधा सिला स्थापन खालामबाय थादों जे रायजो राजाफोरखौ जे बुरभक बानायथारनो नागिरदों थगायथारनो नागिरदों 2026नि बे आसाम बिधान सभानि इलेक्सनखौ बारग'लांनो थाखाय भट मोननो थाखाय बिथांमोना नैबेबादि गाज्रि नितिखौ खालामदों आरो बेनिफ्राय जोंनि रायजो राजाफोरा एसे नायबिजिरनाया मोजां बिथांमोना माबादि बेबहार खालामबाय थादों दायो आरो बेखायनो आङो उदालगुरिबासि रायजो राजाफोरखौ खावलायदों नैबे बिपिएफ सरकारनि जिखिनि कार्यकलाप बेनि सायाव गोथौयै साननायनि सम फैबाय खारन बिथांमोना टटेलि उदालगुरि जिल्लाखौ माने नासयनायनि थाखायसो बिपिएफ बेखायनो एसे साबधान जानो खावलायनाय जाबाय आरो